बाक्सा सालबारि UPPL दोलोआ गासै गं 93 क्लाबनो गेलेनायाव गानग्रा जार्सि राननानै होदों। बाक्सा जिल्लानि सालबारियाव सालबारि ब्लक UPPL नि बानजायनायाव सालबारि ST बर्डनि सिङाव थानाय गासै रेजिस्टार गोनां स्पर्ट्स क्लाबफोरनो जार्सि सेट राननानै होदों। दिनैनि बे हाबाफारियाव गासै गं 93 स्पर्ट्स क्लाबफोरनो जार्सिखौ रानना होनायखौ नुनो मोननाय जायो। बे जार्सि राननाय हाबाफारियाव बाहागो लादों सालबारि जिल्ला कमिटि UPPL नि आफादगिरि बिखन गयारि, 2 नं सालबारि बियाबनि TCLCC चेयारमेन बिनोद मुसाहारि, सालबारि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर दुलेन बसुमतारीजों लोगोसे गोबां राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। दिनै सालबारि साब डिभिजन ST डेभेलपमेन्ट बोर्ड बे बोर्डनि जोहै सालबारि साब डिभिजन ओनसोलाव थानाय ST क्लाबफोरनो जार्सि राननाय बे हाबाफारिया खोब मोजाङै जानानै थांबाय आरो बे हाबाफारियाव जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों बे सालबारि साब डिभिजननि सिङाव थानाय जोंनि बर' ST जिखिनि क्लाबफोर दङ बे क्लाबफोरनो मोनफ्रोमबो क्लाबनो गासै 93 क्लाबनो जोङो बे जार्सिखौ राननानै होनाय जाबाय। बेवहाय बांसिनानो रेजिस्टार गोनां क्लाब, मोनसे मोननै जाय रेजिस्टार जाख'यि बे क्लाबफोराबो माने बिथांमोना एक्टिभ गेलेगासिनो थायो बिथांमोननो मोनसे मोननैनो कनसिडार होनाय जादों। किन्तु बाखिखिनि गासैबो माने रेजिस्टार क्लाब बेफोरो आरो जों आसा खालामदों दा बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो क्लाब बिथांमोनखौ माने खोब मोजाङै मटिभेट खालामनो हादों होननानै आं सान्दों। जोंनि बिटिआरनि मानगेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिआर सरकार बे सरकारा गासै गेलेगिरि गासै क्लाबफोरखौ माने एक्टिभ खालामनो थाखाय नैबे हाबाफारि लानाया जोबोरैनो बाख्नायथाव जादों आरो क्लाबनि दैदेनगिरि बिथांमोना प्रेसिडेन्ट सेक्रेटारि गासिबो फैजोबदोंमोन बेवहाय। दा बिथांमोना बे हाबाफारिखौ आरो बे जार्सि मोननायखौ खोब माने मोजां मोनदों आरो खोब गोजोननाय मोनदों आरोखि। जोङो सालबारि साब डिभिजननि गासै क्लाबफोरखौ नैबेखौनो मेसेज होनो लुबैगोन जे सालबारि ओनसोलनिफ्राय जाहाथे माने डिस्ट्रिक्ट प्लेयारथ' दंखायो, स्टेट प्लेयार दङ नैबे सालबारि साब डिभिजननिफ्राय। जोङो आसा खालामगोन नेसनेल प्लेयार आरो इन्टारनेसनेल प्लेयार जाहाथे नैबे क्लाबफोरनि गेजेरनिफ्राय जाहाथे इयुनाव ओंखारलाङो बेखौ जोङो माने आसा खालामो आरो नैबे समाव जोङो खावलायगोन क्लाबनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो खावलायदों, मोनसे मेलबो जादोंमोन जे जोंनि ओनसोलाव जे गाज्रि मोनसे थासारि, ड्राग्सनि गाज्रि मोनसे थासारि जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव मोनसे आबहावा सोमजिदों। दा बे आबहावाया नैबे गेलेनायनि गेजेरजों खिन्थु बे आबहावाखौ जोङो खोब मोजाङै जों सुद्रायनो हागोन बेखौ आसा फारिनो हायो आरो जों नैबे मुवा बेसाद जार्सि सेट राननायनि गेजेरजों जों क्लाबनि दैदेनगिरि गासैखौबो जों खावलायदों जे जोंहा जाखांबोनाय उन्दै लाइमोनफोरखौ गेलेनायनि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ मोजां मोनसे गियान, जों क्लाबनि दैदेनगिरि गासैखौबो जों खावलायदों जे जोंहा जाखांबोनाय उन्दै लाइमोनफोरखौ गेलेनायनि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ मोजां मोनसे गियान आरो गावखौ गेलेनायनि गेजेरजों गावनि आथिङाव गाव गसंनो हानाय सासे मोजां गेलेगिरि जाहाथे माने दानायाव क्लाबनि गासै दैदेनगिरिफ्रा जाहाथे माने मदद खालामो आरो एसे जाहाथे खस्थ' खालामलायो बेखौ जोङो खावलायदों आरो। जार्सिल'ना ना माबाफोरबो रानदों बेनि गेजेराव? जोङो दिनैहाय जार्सि सेटल' रानदों आरो बेनि सिगाङाव खिन्थु जोङो बे रेजिस्टार क्लाबफोरनो जोङो भलिबल आरो क्रिकेट गेलेनायनि माखासे आइटेमफोरखौ जों रानदोंमोन। खिन्थु दिनैहाय जोङो जार्सि सेटखौल' रानदों। इयुनाव बिटिआर सरकारा गेलेगिरिफोरनो गासै क्लाबनो आरो फाइनान्सियेल एसिस्टेन्ट होनायनि खोथाबो बुंदों। दा बेखौ जोंनि सरकारा लासै होलांबाय थागोन बेखौ आं आसा खालामो आरो। नोंथांनाव हान्थु, सिं, गोदोना, आखाइनि आसि, सिंस्रि, दाफोना सानाय, आफादावनि सानाय, आथिं मिजुनाय सानाय, खर' जरा सानाय, आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय, जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल।
बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।